खुलुमबाय बयनिसिमबो दानि आथिखालनि जि बादायलु मुगा बेखौ नोजोर बोनानै स्किल मिशन आरो क्वालिटी एडुकेशन बेखौ होनो थाखाय सिडली चिरां आनसलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2024 मायथाइनिफ्राय एबार नैथि खेबनि थाखाय टेलेन्ट सार्च सायख' आनजाद रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंनो लाहार फाहार खालामदों फैगौ फेब्रुवारिनि 9 अक्ट'खालि। दा बे हिसाबै जोङो फोरमायनो सानदोंदि आङो सासे टेलेन्ट सार्चनि मासिगिरि हिसाबै खावलायनो सानदों बयखौबो। जोंनि आनसलिकनि सिङाव मोननै प्राइमारि दङ। बे प्राइमारियानो जाहैबाय सिडली प्राइमारि आरो गुरुभाषा प्राइमारि। सिडली प्राइमारिनि सिङाव गासै मोन गंस्नि एमइ स्कुल दं गेजेर खलब फरायसालि आरो गुरुभाषानि सिङाव मोन गंबा गासै 12 गं फरायसालिखौ लानानै एमइ सेक्सननि खालि एमइ सेक्सननिल' जोङो बे रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जादों सेमोननिफ्राय। दा बेवहाय जोङो गाहायै दानि जि बादायलु मुगा बेवहाय बोरैहाय इयुनाव गावखौ थियारि सांग्रां जानो हागोन बे इन्टारभिउफ्राव सायख' आनजादफ्राव बेखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ लादों आरो बिनि उनाव जाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड सेथि नैथि थामथि देरहासार जागोन बिथांमोनहानो इयुनाव आरो मिरु आफादाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादाव बादायहैनो खाबु मोनगोन। आरो जोङो सेथि बान्था हिसाबै 2000 आरो नैथि बान्था हिसाबै 1500 आरो थामथि बान्था हिसाबै 1000 जोङो बान्था होनाय राहा लादों। आरो मोनफ्रोमबो थाखोआव क्लास 6, 7, 8 थाखो 6, थाखो 7, थाखो 8 मोनफ्रोमबो थाखोनिया आलादा आलादा बान्था मोनगोन आरो आलादा आलादा कुइसन जागोन आरो सोंलु जागोन। बेवहाय जोङो गाहायै मोन6 आयदाखौ लानानै जोङो बादायनायखौ खुंनाय जागोन। बेनो जाहैबाय बड' आरो मा होनो जेनेरेल नलेजखौ गोरलै बिगियान जेनेरेल नलेज आरो सानखान्थि बे गासै मोन6 आयदाखौ लानानै मोनसे आयदायाव 25 मार्क नम्बर गासै 150 नम्बर। बे एग्जामिनेसनखौ माने गंफ्रोमबो फरायसालियावनो खुंनो लानाय जागोन। गासै गं 12 ओमफ्राय समा फुंनि 9 बाजि। एग्जामा 2 घन्टानि जागोन 2 घन्टानि। बेखिनि जोङो दा फैगौ 9 फेब्रुवारियाव खुंगोन आरो खनसे टाइमावनो मोनसेयावनो खुंजोबगोन। जोङो बे राहाखौ लादों जाहाथे गंफ्रोमबो एमइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे लोगो फोरोंगिरि आरो गासै फरायसा बिथांमोनहा जाहाथे बाहागो लायो बेवहाय बेखौनो आङो सामलाय आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनाया एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो
माने सानफ्रामबो फेरफोर जानाय मालाबा जानाय गेमा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लासा जोबोद खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम्स में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै लो कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।